हेलो लोगोफोर गोजोन मोनाबिलि दा हाथायाव थांगासिनो दं नमस्कार सर थोड़ा बाजार जाके आता हाँ ठीक है सर मोनाबिलि सब्जी बाजार खालामना लाना फैनोसै न हिन्जावा मा थाबोखो अरे मा खालामबाय थादों नोंलाय आं नोंखौ फैबाय थादों जांनासो बेयावहा मोनसे किरा ओंखारनायमोन बेयावहा मोनसे गोथां बायदि थांनो बेयाव बिराद एम्फौ ओंखारो बिदिनो फै जि मोजांखा होरोमलाय ओइथे थांबाय बेयावहा सिङाव हाबना दङ गुरुङाव फै बेयाव मोजां किरा दङ बेयावलाय फै बेयाव बिराद एम्फौ दं हाग्राना नै लोगोफोर हाग्रा मा थांबाय थादों जों दा बाजाराव हेलो बाजाराव सब्जी बाजार गुड इवनिं आफ्टर कुकिं नों दा थांबाय थाखाय अ फार्स्ट टाइम नों आंखौ मा लांदों फार्स्ट टाइम थांगासिनो दं जों आगैया wah कितना मौसम मोजां न ठंडा ठंडा बोथोरा मोजां ठंडा ठंडा एकदमबारे पुरा आप डाउन लामा खाथिना माबायदि अरुणाचल सेम अरुणाचलनि बायदिनो बेयाव हाजोफ्रा हाजो जायगा थानाय न' बांफ्राबो बेयावहा खिन्थु अरुणाचलाव बेसि सांनि न' बेयाव खिन्थु सांआव अमायासो थायो मानसियाबो दङ बेलासिबो माबा रोगायोना स्कसनि बागानखौ खिथियाखै मानसिनो आंखौ आरो बे बागान गैया फांसे फांनै रज'यो बेनो एकदम जोख्लोबजोबनानै थायो जानो बाजार सफैबाय जों दा बाजार माने बेयाव गंसे गंनै दं मोनाबिलिनि मा समायना बिराद समायना बनायबोदों नामाखौ बे 2022 आव बनायनाय बे बिदि गोबां दिन जायो 4-5 माल' जादोंसो थ' गिदिंसै ना मोनासै जोङो सासेल' दानो बेयावहा बेबो गैया दिनै हिनजाव मानसि हौवा गैया बेहाबो हौवाया खारबाय बिसोरनिया उल्था हौवाया खारोनो हौवाया खारनाय गासै लामाया बे गिदिर गिदिर जानायबा बेसेबां मोजां जागौमोन ना सिलचरा लागिनो